दिनैथ' बाथि मोनफ्रोम जाब्रां बिथांनि जेनाखि गोसोखां फुटबल टुर्नामेन्टनि बेखेवजेननाय बेवहाय आंखौ आलासि महरै हांख्रायहरदोंमोन। गाहाय आलासिया जोंनिनो सासे इएममोन, नाथाय बिथाङा मानिबा खारनाव फैनो हायाखिसै। दिनै आंखौ गाहाय आलासि महरै सायख'बाय, बिबुंथि लाबाय। खेलानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि देहाखौथ' राफोद खालामखायोआनो जाहैबाय। जोंनि दानि जाखांबोनाय जिनोखि सेंग्राफोरनि ओरैनो आलादिङा थागारनाय, बे थागारलाबायनायनिफ्राय दिनैहाय बे खेलानि गेजेरजों मानसिफोरखौ मा खालामदों, एसे बिनिफ्राय बोथ्रोदनानै लाबोनानै खेलानि फारसे बा गेलेनायनि फारसे मोनसे सांग्रांथि लाबोनाय, बेफोरखौ खालामनो हायो। आरो दिनै बे ओनसोलावबो दिनै बिथां मुंख्लं जाब्रांनि खेलानि गेजेरजों बे ओनसोलाव जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बे खेलानि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय लाबोखांगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बिथांखौ जे बेबादि गोसोखांनानै जोंहा बे अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोनहा जे